हारसिंनो थानोनो बोरैबा मोनोलै आब'मोना दसे गैयाबानो बेसेबा दसेसो मोनखायो आरो दा गावसोरजोंबो थाफानो होआ आरो गामियाव थांबाबो रायजागोन न'आवलाय माथो खालामबाय थानोलाय मबाइलबो गैया टिभिबो गैया मबाइल गंसे दङ बेबो केमेरा गैयि मबाइल जेबो नायजाया दालाय माथो खालामबाय थानोलाय दहायो मोस्रोम आब'आ लाबोनाय मेथाइ दङ दसनलै लाल साहा फुदुंनानै मेथाइखौ होनोसै लाल साहाखौबो गिलाससे लोंखागोन आङो मेथाइ दङ नालाय मेथाइ थाबा बेसेबा लोंनो हाखायो आङो साहाखौ बिबारि आब'मोनाथ' दिनै सानसेया थागोनलै आङो दा दसे थागोन थानानै साहा फुदुंनोसै ओमफ्राय साहा फुदुंनानै लोंनोसै ओमफ्राय उन्दुनानै थानोसै दुब्लानो आरामसे ओंखाम जानाया एसे हजम जाग्रोथ'र' बेनि उनाव दसे थाना लोंसै आरो मुसुनोबो रोङालै आङो जाम्बासोलै आंबो फन फैया दिनैलाय सोरनि फन फैखोलाय मबाइलखौबो लांफायाखै होनबा हेलौ सोरो हेलौ दिल्लु आङो फोजोंसार फोजोंसार गुमैसो माथो जोंहानाव फैनानै थांला नोङो आजिखालि नोंसा लैथोसि आब'खौ लाना फैनांगौ जोंहानियाव नै थांगासिनो र' आं नोंसानियावनो नोंसा मा आब' गैया नामा मायो नोङो जोंहानाव फैनो नागिरदों हारसिंना लैथोसि आब'बो माबा हारसिंसो बाबु मानोथ' लैथोसि आब'खौ लाबोदिया होमबा लाबोनांगौ जोंहानाव बै खेबसे माबा फैनायावबो जेबोखौनो मोनजायाखैमोन ना लाबोनांगौ लांगोन दे मालाबा नोंसा आब'आलाय नोंसा आब'आ जोंहा आब'मोना बन दाननो थांदों आधि बै माबा लानियाव लाफाथि आब' लानियाव दा माला मोनफैगोन दिनै सानसेया थाखागोन बिसोरो थांनाय जोंनिया बाबु नोंसा आब'नो खिन्थाहैनाय आं नोंसानाव थांगासिनो होननानै दे जागोन दे होमबालाय दा दसे थाना खिन्थाहैगोन आङो नाङा दानो खिन्थाहै मानोथाय नोङो फैना था आरो मा जागोनखाय आङो साहा फुदुंना होगोन ना नोंनो नाङा दे बाबु थांनाय दानो लिङैथार आं तारमाने मोनहैसिगोनानो नोंसानि न' नंगौ नामा र' होमबालाय खिन्थाना फैथारनोसै दे दानो थां दे गोबाव जाना थांनाङा आरो दानो थां दे जागोन दे गुमै लैथोसियाव आब' नङा आब' बुङो आङो आं बेखौ सिरि सिरि फसायखोमायो नालाय मानोथ' बेखौ लाबोदिया गावगायाल' फैबाय थायो ओमफ्राय ओंखामबो जायो ओमफ्राय लैथोसिया फैबाथ' ओंखामखौनो जानो होखाया थाब थाब थांखायो माबा नायबासो जायो दे लाबोबा आं कटक नायनो लुगैखादों माबोरैबा जाना दं बांसिनसो समायना जाना दङ खोना लैथोसिया दे आब'खौ खिन्थाहैनोसैलै दसे जिरायथ'नोसैलै आब' आंबो एसे जिरायथ'नि र' आखाइफोरा सासोबाय जागोनथ' र' एसेबां गोरा गोरा बन दानबाय थादों बिबारि आब' फोजोंसार गुमैया जोंहानाव फैनो मायो फोजोंसारा जोंहानाव फैनो नागिरदों मा सोरजों हारसिं नामा आयौ बेबो दिनैसो फैनो मोनबाय होमबा दालाय मा जागोन दिनैसो फैनो मोनबाय होमबा बेबो आयु न' उसुंदाफोरा बेसेबा गाज्रि जाना दङ लिराखैबो आङो बाला न' एसेबां गाज्रि जाना दङ दा मा जागोन दिनै लासिंसिंनो लाजिसोबाय आङो ओंलै र' नङाबा आं थांना फैनि र' नोंसोर सानैजों दानबाय थानाय दे थां होनबालाय आङो फैफिनगोन दे दसेनो फैगोन साहा होखांनानैनो फैगोन आङो दे होमबा थां फन हरनायमोन नामा फोजोंसार गुमैया ओमफ्रायलाय मानसिया मोनफैसिगोन नामा मोनफैसिगोन मालाय माबा लैथोसि आब'खौ लाबोबानो जायो माबा हारसिंसो फैदोंनो मालाय फैयाखैना आरो जेनथेन न' उसुंदा आरो सिथ्लाखौ सिबबायदे आङो दाखोर जाना दङमोन दासो एसे साफा नुबाय नङाबा जालायसिलाय जाना दंखायोमोन न'आवथ' दंफां लाइफां गैयायानो मालायनिफोरानो बेसेबा दाखोर जाफैयो आरो हाबावथ' फोजोंसारा माथो दाबो मोनफैला बेखौनो मोनफैथारसिगोन होननाया
आङो न' सिबबाय सिथ्ला सिबबाय लामा सिबबाय नै दाबो मोनफैला दा आरो बन दाननोबो थांनांगौ गोबाव जागोन आयंआ आरो गाज्रि मोनगोन अबावबा आंखौ दैलाय दासो मोनफैबाय दासो दहायनिफ्राय नेगासिनो आङो दहायनिफ्राय नेगासिनोमोन नामा आंखौ औ ओमफ्रायलाय मा अबावबा थांनायमोन नामा माथो बेगसो लालायदों माबा माबा अबाव थांनायमोन बिबारि आं माबालै आं न'आव थाथ'ला आं नोंसानाव थानो होननानै फैखादों मायो नोङो बेफोरखौ मा होनदों जोंहानाव थानो होनना फैदों आरो न'खौलाय मानोथ' गारना फैखो बै जोंसि थंगालिनि थाखायनो आङो न'खौ गारना फैनांगौ जादों नों मिथिगौ ना बियो आंनि खाथि खाथि फैबाय थायो ओमफ्राय आंनि रुमावबो हाबफैबाय थायो बिनि उतपातखौ मा नायनो आं बेखौ इसेबो सुखुथाला बेनिखायनो आं न'खौ गारना फैबाय मायो होमबालाय बेखौलाय मानोथ' नोंसा न'निफ्राय होखारहराखै मानो थांनो होआखै बेखौसो थांनो होनांगौमोन नोंलाय मानो बिदि न'खौ गारना फैनांगौ नोंनिसो न' बियो बेनिथ' नङाना नोङो मानो बिदि न' गारना फैनांगौ फोजोंसार हो नोंसा आइमोना कत दुखु मोनदो नों मा मिथिगौ बिदि न' गारना फैनाङाना लागै नोङो बेखौथ' थांहोनांगौमोन खेबसे गाज्रि बुङाबाबो मोजाङैनो बुंनो हागौमोन नोङो बिबारि नोङो आं फैनायखौ गाज्रि मोनदों नामा गाज्रिथ' मोनाखै मोननायालाय थेवब्लाबो गामिनि मानसिफोरा मा बुंगोन रायजोफोरा मा बुंगोन बिदि सेंग्रा सासेखौ लाखिबा गाज्रि बुंगोन ना मानसिफोरा आरो जोंथ' हाबाबो जायाखैना हाबा जाबा बेलेग बाथ्रामोन हाबा जायालासिनो बिदि थाबा एसे गाज्रि नुयोना नंगौबो देनाय बिबारि दा आंबो मा खालायनो नोंनो बुंलाय आं बे मानसि सासेखौ इसेबो सुखुला सिथाब थाबाय थायो सोर सुखुगोन देनाय नोंखौबो सोरबा बेफोरबायदि सेंग्रा मानसिया बिदि सिथाब थाबा नोङो मोजां मोनगोन आरो बेनिखायनो आङो धोर्ज हमनो हायैनि नोंसानाव फैगारगारबाय नोङो बुङा नों सायखौथ' बुंनो होनो हायोमोन ना थांदो होननानै बुंनो होदोंमोनलै नाथाय आइयाबो गाज्रि मोनगोन होननानै बुंनोनो हायासै आइखौबो बेसेबा रागा जोंना दङ आं दा नोंसानावबोथ' बारा दिन बिदि थाबाय थानो हानाय नङा नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों देनाय थाबाहाय साननैबा सानथाम थानो हागोन आरो दाथ' बै जोंसिया थांथ'वालै बियो थाङागोलागै आं न'आव थांला आरो जेखि जाया दायो लैथोस्रिखौ फन खालायनानै बुंनो होगोन र' आं आइखौ नोंहा आलासिफोर दङबा आलासिफोरनियावनो थां जोंहानाव थानोबालाय साननैसो थानो हागोन देनाय नोङो खिन्थु बरावबो थांनो मोना आरो न'आवनो थाबाय थानांगोन सोरबा जुदि नुयो मा बुंगोन आं गियोलै दे जागोन दे आं न' सिङावनो थाबाय थागोन ओमफ्राय दे नोङो जोंहानाव साननैसो थाबायानो दे ओमफ्राय बाखि सोरनाव थागोन सोरनावनो थाहैगोन हा बेनोथ' जादों र' बाथ्राया दा साननांगोन र' न' सिङाव सोरबाफोर नुगोन अबावबा आरो आंबो बन दाननो थांबावनांगोन दा बनखौ दाननो थाङाबाबो गाज्रि मोनगोन आयंआ दा नोंनो साहा होखांनानै आङो थांसै ओमफ्राय तिलुखौ नोंजों थाफानो थिनहरनोसै दे जागोन दे बिदिबालाय नोङो थांग्रोनाय न' सिङाव हाबैग्रोनाय आङो आथिं आखाइ सुनि दे जागोन दे नोङो एसेबांबो गिनाङा दे नङा दे रावबो नोंसानावथ' ओरैनोबाबो रावबो फैखायाना बारा थेवब्लाबो लामानिफ्राय नुहुरगोन दे थांनि र' होमबालाय न' सिङाव मानो बिदि फैब्रबनांगौ दिनै न'खौ गारनानै बै जोंसिनि थाखाय जोंसि थंगालिनि थाखाय न'आवनो थानांगौ बेखौ जेबो खेर खालायालासिनो गामिनि मानसिफोरा जेरै मोनथियो सेस आरो साहाखौ फुदुंना होनानै थांसै आं माबारै मोस्रोम होना नेबाय थाबाय खोना आंखौ शाला बोरमाया अबे खराव थांना थाहैखो र' बेयावनो नेबाय थानि र' शाला बोरमा नोंखौ मोनथोंल' र' आङो नोंखौ मोननाय लोगो लोगोनो हरा सरा सिफायजोबगोन नोंखौ जुदि हरा सिफायनो हायाबा आंनि मुङाबो सनसफित बर' नङा आबा सनसफित बोरमाया मोनबायना मोनाखै ओंखाम जाफैदो सिरिथा ननसेन्स ओरैनोबा बोरमाखौ नागिरना मोनाखै नोंनिया ओंखाम जागासिनो मोनगोनहाय आबा दा मोनगोन नोङो बे बोरमानि थाखाय एसेबां रानना थासिगोन आरो दे जाग्रोफै ओंखामा सिरिथा होनना बुंदोंना बे बोरमाखौ आङो दिनै जाया लोङानो नेबाय थागोन ओमफ्राय मोनबायै हरा सरा सिफायजोबखागोन नों नायबाय थाल'
बाबा बिदि खालायनाङा बोरमा फिसासो बियो जेबो बुजिनाय जाथ'वाखै सिरथा ननसेन्स बोरमाया नागिरहै नोंबो न' सिङावसो हाबना दङ ना हा जानायखौल' सानबाय थादों नोङो र'हाय फिसानै खामानि दंसै आंहाबो नागिरहैगोन र' दसे थाना दसे थाना नङा दानो नागिरहै आंबो बिदि बेयाव जनानै नेबाय थाबा जानाय नङालै इसे नागिरहैबावनोसै आङो अबाव आंनि हुलाबारि आरो अबाव थाबोलायखो बै बोरमा फिसाखौ आङो बे हुलाबारिजोंनो खुबैगोन सानदोंमोन अबावथ' गोमालायखोब्रा हुलाबारिखौ नागिरनि र' बोरमा फिसा नोंखौ नुनाय लोगो लोगोनो बै हुलाबारिजों थुगासिनो थुना होगोन आं